लोगोफोर नै मोनबावबायसो नै मैखुना नै गावलांजोब्बाय नै नायदो नै खस्थ' जायोलै नै दिनैनिया नै नै गावलांजोब्बाय नै नै जोंना नै बसा होसा नै बयथिबो बे गावलांनायखौ गाहैनो हायो खिन्थु उरि अरथ'जोब्बायलै अरथ'जोब्बाय नै ओरैनोथ' ओरैनो नै बारा जालायबाय गावलांनानै गाबोनबा जालाम बियो एसे मा जासिगौमोन नोंसोरथ' नुफेरखायाखै हाफा उरि होजोब्बाय मैखुनखौ मैखुना माबायदि नै बिबार आरो नै गावलांनायखौ मा जायो गावलांजोब्बायमोन सयथिबो रावबो नुस'नाखै आरो बेखौ रावबो नुस'नाखै सयथिबो उरि अरस'जोब्बाय बेनिखौ दोनलै बेसेबां बुरजा ओंखारनायनो हाबाब जावदोल' थाब जावदो आरो दाब जायगायाव थांनो हागौनायनि गामिना रावबो खालामाखै नामा बबाय बिलाय बखो नामाखो जावखांबाय ओरै जावजोब्बाय दे एबार बालुखा आरो नै मनायावबाव नायदो नै जिबौ हमग्राफोरखौबो खेबखादो सयथिबो आसुरित बिदि मोनफेराखैमोन आङो जिबनावबो दिनैसो फार्स्ट मोनामोन नोंसोरो दिनैसो फार्स्ट मोनखाया गेवलांजोबनाय सयथिबो आं लिंहैयाबा हौलै मैखुन मोनग्राया आंनो दे आंनो लोगोफोर आंनो